खुसि दा बिराद रंजाबाय जोङो बुंथ'नाया मोजां मोनो आरो बिराद एखे रंजाबाय जोङो बुंबा जेरावबो देरायाखै देरहादों जोंनि लोगो बिराद मोजां मोनो खुसिया रंजागासिनो जोङो दा बिराद मोजां मोनदों आरो बहुत हेपि बहुत हेपि बहुत भालो লাগে खुलुमबाय बे समाव आङो दङ क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एबा पपुलार पिकनिक स्पट धिरबिलाव बे समाव दिनै क'क्राझार प्रेस क्लाबा लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खालामदों बे समाव गोबांथार क'क्राझारनि खौरांगिरि बिथांमोना गोबांथार बेस्थ'तायाव थानायखाय दिनै नैबे धिरबिलाव लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गावसिनि न'खरफोरनि सुबुंफोरजों दुखु दाहाफोरखौ बावगारनायजों लोगोसे गोबां फुंबिलिनिफ्रायनो गोबां हाबाफारि लादों जेरै उन्दैसाफोरनि थाखाय सियार सिख'लायनाय बिलुन सुनाय आरो हौवासाफोरनि थाखाय दुरुं बोनाय बेबायदि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझारनि सिनियर खौरांगिरि बिथांमोना फोरमायदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों माने बोसोरसेनि उनाव जोङो ज' रंजानो मोनो नालाय जोङो बिराद खुसि दा बिराद रंजाबाय जोङो बुंथ'नाया मोजां मोनो आरो बिराद एखे रंजाबाय जोङो बुंबा बिराद बेवहाय हिनजावफोरनि मिउजिक चेयार उन्दैफोरनि बिलुन सुनाय हौवाफोरनि बाहाय दिरुं बोनाय बादायलायनायबो बानजायदों माबायदि मोजां मोनदों नोंथाङा फैनो बिराद मोजां मोनदों बिदि गोदान आइडिया लानानै जोङो रंजादों जोङो माजों बाहागो लादों जेनेबा मिउजिक चेयारावबो देरायाखै देरहादों जोंनि लोगो बिराद मोजां मोनदों खुसिया रंजागासिनो जोङो दा बिराद मोजां मोनदों आरो বহুত হেপি বহুত হেপি বহুত ভাল লাগিছে আজি বহুত হেপি মনৰ আনন্দিত হৈছে নতুনবাৰ নহয় বহুতবাৰ আহিছো বছৰে আহি থাকো क'क्राझार प्रेस क्लाबे प्रति बছৰ এনেকৈ এটা দিনত আমি সদায় আমি ব্যস্ত থাকোঁ কিন্তু এটা দিন আমি সদায় প্ৰতি বছৰ আমি একেলগে মিলি গোট খাওঁ আৰু একেলগে বনভোজ খাওঁ আৰু সেইটোৱে আমাৰ যে আমি একগোট হোৱাৰ এটা আমি সুবিধাটো আজিৰ দিনটোতে লওঁ আমি বহুত ব্যস্ততাৰ মাজত আপোনালোকে আজি আয়োজন কৰিছে কি ক'ব সেই তাকে কৈছোঁ যে আমি সদায় ব্যস্ত থাকোঁ কিন্তু আজিৰ দিনটো আজি আমাৰ কাৰণে আমি ৰাখিছোঁ আজি যিমান প্ৰগ্ৰামে থাকক আমি সকলো প্ৰগ্ৰাম বাদ দি অকল আমাৰ নিজৰ কাৰণে আমি আজি ৰাখিছোঁ হয় বহুতে আহিছে সেইটো আমি এটা সুযোগ যাতে চবৰে পৰিয়ালৰ মানুহখিনি আহি আমি একগোট হওঁ আমি কোনেও ইজনে সিজনক ভালকৈ নাজানো এইটো আমি যে একগোট হৈ ইজনে সিজনক বুজি পোৱাৰ এটা আমাৰ সুযোগ এইটো সময় এটা বিভিন্ন খেল ধেমালি আমি দেখিবলৈ পাইছোঁ হয় এইটো এটা আমাৰ আনন্দ ফূৰ্তি সৰু ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে মিউজিক চেয়াৰ মহিলাখিনিও আছোঁ আমি মহিলাখিনিৰ কাৰণে মিউজিক চেয়াৰ ৰছী টনা খেল যাতে আমি সকলোৱে ব্যস্ততাৰে মাজৰে দিনটো উপভোগ কৰিব পাৰোঁ সেইটোৱে नोंगौ गोजोनथाव खौरां जेब्ला गोदान बोसोर बरायनाय जोबलांबाय गोजाम बोसोरनिबो बै आगोल बरायनायाबो जोबलांबाय खिन्थु जोंहा नैबे जाय माने खौरांगिरिफोर बिसोरो माने खुनु टाइम मोना बे टाइम मोनैखौ मोनाब्लाबो दिनै क'क्राझार प्रेस क्लाबआ दिनैहाय मोनसे जार्नालिस्टफोरखौ लानानै बा रिपर्टारफ्रा एखेलगे माने गोबां बेस्थ'तानि गेजेरावबो दिनै बे पिकनिक आयोजन खालामदों खुब मोजां बे धिरबिला नायनो समायना खुब मोजां जायगा बेयाव बयबो फैनांगौ रंजानांगौ जोंबो जोंनि बे रिपर्टारफ्राबो खौरांगिरिफ्राबो दिनैनि बे दसे समखौ जों रंजानानै लागोन गोजोन्थों एट्राकसन नुनो मोन्दों जोङो आइजोफोरनि मिउजिक चेयार आरो हौवाफोरनि बाहाय रसिद दुरुं बोनाय बादायलायनायबो खुंदों उन्दैफोरनि चकलेट बिलुन बायदि बेनि गेजेरजों मा बुंनो हानो आदा नोंथाङा सासे बे मोनसे नोंगौ बे जोंनो नांगौ जिहेतु जोङो हारसिङैल' जायाखै पिकनिकखौ जों न'खरनि खौसे जादों गथ' गथाय बोराय बुरि ज' बाहाय खौसे जिहेतु बाहाय लावखार ओंखाम जादों बे लावखार ओंखाम जानायाव बे गथ'फोरनोबो मोनसे सुजुग होनाया खुब मोजां जादों बियो आरो गथ'फोरल' नङा बाहाय बोराय बुरि बाहायबा माफाखौबो लाबोनानै जोङो बाहाय गोजोन होनो हायोबा आरो बे साबसिनबाव फैगौ समावबो नोंथांमोनहा बेखौ बिदिनो खौसे गावनानै
जों जेब्लाबो नाजाबाय थायो बोसोरे बोसोरे जों बिदिनो सब समाय सम मोनाब्लाबो बुब्लि मोनाबाबो बे एसेखिनि टाइमखौ जोङो सब समाय दिहुननानैबाबो बेखिनि रंजा फुर्तिखौ खालायो गोजोन्थों It's a very pleasant for us. আজি আমি কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ সব মেম্বাৰে ফেমিলি মেম্বাৰে সৰু সৰু বাচ্চা টাচ্চা সব লৈ ইয়াত আহিছোঁ ইয়াত ভোজ ভাত খাইছোঁ ভোজ ভাজত কি আছিল আমাৰ গাহৰি চাউনাই আছিল গাহৰি ফ্ৰাই আছিল গাহৰি আঞ্জা আছিল কুকুৰা আছে আমাৰ ছাগলী আছে মাছ আছে সবাই মিলি আমি বিৰাট এনজয় কৰিছোঁ এই হয় আমি ইমান দিনৰ আমি কিবা ব্যস্ততাৰ মাজত আজি সবাই মিলি যে আমি এনজয় কৰি আছোঁ সেইটোৰ কাৰণে